गुवाहाटी नलपारा थुलुंसिगुरि गामिनि रायजो राजानि जानानै आं दिनै UTOA हान्जाखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बिथांमोननि जोंनि जायगायाव खबर लाफैनायनि गेजेरजों जोंनि माखासे जेंनाफोरखौ सुफुंलांगोन होननानै जों रायजो राजानिफ्राय नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय। खुलुमबाय। गिबियावहाय आङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामनि जानानै बयनोबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावग्रोयो। दिनैहाय जोङो बे नलपारा थुलसिगुरियावहाय खननैसो फैनाया बेनि फैनायनि खारना जाहैदों माने नोंथांमोना पेपार कागजावबो मिथिखायो थांनाय 31 जानुवारि खालि जेनाखि बे ओनसोलावहाय आसाम सरकारनिफ्राय आसाम पुलिस फरेस्ट डिपार्टमेन्टनि ओमफ्राय आर्मिफोर फैनानैहाय जोंनि बहाय थानाय बर' सुबुं 51टा फेमिलि 51 फेमिलि बिसोरनि न' बांखौहाय फैनानैहाय बुख्रुब सुख्रुब खालामनानै गालांदों। आरो माने जोङो बे बिथांमोनजों रायज्लायना मिथिदों माने बे फैनायनि सिगां जेबो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो नटिसबो हराखै बिसोर हरखाबै फैनानै बे घटनाखौ मावनानै थांदों आरो ओमफ्राय बेवहाय मोनसे खोथा जाहैबाय जोबोद आसरित बे खाथि खाला बर' नङि सुबुंफोरबो थायो बिथांमोननि न'खौ जेबो खालामलाङाखै नाथाय बिसोर सायख' जोंनि बे बर' बिदा फंबायनि न'फोरखौल' बुफायलांनानै गालांदों। दा बेफोरनि थाखाय जोङो दिनैजों खननै जासिगोन माने बे घटनानि सायावहाय जों UTOA एसे सिरियासै लादों मानोना थांनाय फेब्रुवारि मासाव मोनसे इन्टारनेशनेल मिटिङावहाय UTOनि जानानै आङो एटेन्ड खालामदोंमोन ओमफ्राय बेवहाय आङो नैबे नलपारानि घटनाखौहाय मेनसन खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय बे मेनसन खालामनायावहाय माने बे मिटिङा मोनसे UNOनि मोनसे ब्रान्च मिटिंमोन आरो ओमफ्राय बेवहाय मिटिं प्लास ट्रेनिंमोन बियो ओमफ्राय बेवहाय आंबो दंफायोमोन ओमफ्राय बेवहाय आङो बे नलपारानि घटनाखौहाय मेनसन खालामदों। बे मेनसन खालामनायखौहाय खोनानानैहाय बिनि घटनाखौहाय डिटेल्स खोन्थानायावहाय इन्टारनेशनेल कमिउनिटिया दुखु फोरमायदों लोगोसे माबा मोनसे मदद होनो हागोन नामा होननानैहाय आंनिसिम फोरमायदों माने बे रिलिफआवनो जा मा जा दा माबायदि मा सहायखौहाय हरगोन बेखौ जों बुंनो हाथ'वा नाथाय माबा मोनसे मददखौ बिसोर हरनो नागिरदों आरो बे हिसाबै जोङो थांनाय बाराव खनसे फैबाय आरो दिनैबो खनसे जोङो फैनानै बे सार्भे बादि जोङो फैदों। दा लोगोसे जोङो आसाम सरकारनिसिम मोनसे बुंनायखौ बुंगोन दिनै बे नोंथांमोननि ससियेल मिडियानि दारै मानोना जोङो UTOA आसामनि सिङाव थानाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक 47 ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआवहाय जोङो केस गेलेनानै दं आरो बे केसआवहाय जों अलरेडि इन्टारिम अर्डारबो मोनबाय बे दाल' नङा 2019 9 डिसेम्बरावनो बेखौ जोङो मोनदों नाथाय दिनैसिम बिसोरो बेखौ कारज'करि खालामाखै ओमफ्राय जों बिनि सायावबो बेखौ कुइसनखौ सोंगोन माला समावहाय बिथांमोना बे बेल ब्लकनिफ्राय जायफ्रानाखि इलिगेल इनक्रचार बिसोरखौ इभिक्सन खालामगोन आरो लोगोसे जोङो बेखौनो हास्थायनो लुबैयो मा ग्राउन्डआव मा खेथ्रआवहाय जोंनि बे बर' सुबुं 51 घरखौहाय माब्रै बिसोरो फैना होखारफैखो जुदि बिसोरो बुङोब्ला फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि आन्दाराव बिसोर जुदि होखारदोंब्ला जुदि बर'फोरखौ बे आयेनाव होखारोब्ला मानो बे गुबुन माहारिखौ होखाराखै मानोना बे फरेस्ट राइट एक्ट मथे नन ट्राइबेलफ्रा बिसोरो 75 बोसोर थानायनि प्रुफ होनांगोन अब्लासो बिसोरो बे हायाव फरेस्टनि हायाव थानो मोनो आरो जों STफ्रा जोङो बे हाया जोंनिखा आरो बेवहाय जोङो जेरावबो थानो हायो जोङो STल' नङा जोङो भुमिपुत्र
जोङो आर्लि सेटेलार होनना बुङो थागिबि होनना बुङो जों बर' हारिया बे माबायाव आसामनि थागिबि होननानै बयबो बुङो हिस्ट्रियानफ्राबो बुङो आरो बे जोंहा प्रुफबो दङ लोगोसे आरो मोनसे खोथाखौ जोङो बहाय मेनसन खालामनो गोसो बेनो जाहैबाय इउनाइटेड नेशन डिक्लेरेशन इन्डिजिनियास पिपल राइट होननाय बे संगठननिफ्राय बिसोरनि आर्टिकेल 10 आव लिरनाय दङ माने इन्डिजिनियास पिपल जायानाखि भूमिपुत्र थागिबि बिसोर जेराव थायो बेयावनो बिसोरनि हा जायो आरो बिनिफ्राय रावबो बाय फर्सैहाय बिसोरखौ होखारनो हाया नैबे माबाखौहाय आर्टिकेल 10 आ बेखौहाय बुङो UN ड्रिफ्टनि आर्टिकेल 10 दा बिदि आयेन थासेयावबो फरेस्ट राइट एक्ट थासेयावबो ट्राइबेल बेलेन्स ब्लक 1886 नि आसाम लेन्ड एन्ड रेगुलेटिं एक्ट थासेयावबो दिनै मानो जोंनि बर' हारिखौ बिदि आलाय सिलाय खालामखो बे माने जोंनि कुइसन आरो जोङो मेमरेन्डामफोरखौबो होबाय आरो होबावगोन लोगोसे जेरैबो जायाब्ला जोङो आयेन प्रसेसआवहाय बेखौहाय जोङो नांनो आयेननि दारै जोङो बेखौहाय नांनो जोङो माने रेडि जाबाय आरो अराय सम जोङो बेबायदि ट्राइबेलफोर नासयजानाय बर'ल' नङा जोङो कार्बियानो जा हाजंआनो जा राभानो जा जायफ्रानाखि नासयजायो बिसोरजों जोङो सब समय गसंथागोन आरो जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि गुदि थांखियानो बेनो बुंनांगौआ बिसोरनोसै हामबायसै পোনপ্ৰথমে ইউনাইটেড ট্ৰাইবেল অৰ্গেনাইজেশ্যন অফ আসাম তৰফৰ পৰা আমি আপোনালোকক সংগ্ৰামী অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ নমস্কাৰ বিশেষকৈ আজি আমি ইউনাইটেড ট্ৰাইবেল অৰ্গেনাইজেশ্যন আসাম এই নলপাৰা তুলংচিগুৰি ৰাইজসকলৰ পক্ষে আমি আছোঁ কাৰণ আমি আমাৰ মাননীয় সভাপতি ডাঙৰীয়াৰ তৰফৰ পৰা আমি গম পাইছোঁ যে এই অঞ্চলত বসবাস কৰা 51 বড়ো জনজাতিসকলক চৰকাৰৰ ফালৰ পৰা উৎখাত অভিযান চলোৱা হৈছে বুলি গম পাইছোঁ গতিকে যিসকলে এই ইভিকশ্যনৰ ভিক্টিমাইজ হৈছে এই ভিক্টিমাইজ পৰিয়ালসকলৰ লগত আমি সদায় থাকিম আৰু আমাৰ ফালৰ পৰা যিখিনি সহায় সহযোগিতা কৰিব পাৰোঁ বা তেখেতসকলৰ কাষত আমি সদায় থিয় হ'ম আৰু ভৱিষ্যতে যাতে মানে তেনেকুৱা জনজাতীয় লোকসকলক চৰকাৰে তেনেকুৱা উৎখাত নকৰে কাৰণ আমাৰ ট্ৰাইবেলসকলৰ যিখিনি ভূমি অধিকাৰ ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক অসমত যিমানখিনি ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক আছে তাত ইলিগেলি তেনেকুৱা অন্যান্য জাতিসকলে বেদখল কৰা হৈছে যাৰ কাৰণে আমাৰ যেটো ট্ৰাইবেলসকলৰ আজি ভূমিহীন বা ভূমিহাৰা হৈ গ'ল যাৰ কাৰণে আমি আজি তেনেকুৱা বনত বা অন্যান্য ৰিজাৰ্ভ ফৰেষ্টবিলাকত থাকিবলগীয়া হৈ গ'ল সেইকাৰণে আমি চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ যে জনজাতীয়সকলক যাতে ফৰেষ্ট ডুৱেলাৰ একৰ মতে এই সুযোগটো থাকিবলৈ দিব লাগে বুলি আজিও আমি চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ আৰু সদূৰ ভৱিষ্যতে এই জনজাতীয়সকলক যাতে চৰকাৰে মৰম স্নেহ থাকে তাৰ কাৰণে আমি অনুৰোধ জনালোঁ नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएओ एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव
सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360